आफादनि बानजायनायाव खुंगा नैथि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिथाय लोगोसे थांनाय समनिफ्राय हारिमु मावबादा बेखौ फोजोबनाय बेजों लोगोसे मोनसे गेवलां जे सावरायनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय दखरा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जमदुवार फरायसालिमानि एसिस्टेंट प्रफेसर बिनन्जय बिथांजों लोगोसे बिथांखौ मदद होनाय दखरा आफादनि गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि गासै बिबानगिरि लोगो नोंथांमोन दालाइसा आफादनि बिबानगिरि लोगो नोंथांमोन बे हाबाफारियाव आंजों जथायै बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि फिरफिला ब्रह्म जों लोगोसे दिन्थि बसुमतारी गेलेमु नेहाथारि रांगिरि महिम बसुमतारी लोगोसे हांख्रायनाय बायदियै सफैनो हानाय जौसाङाव जिरायनाय हांख्राय हरजागिरि मानगोनां नोंथांमोन बे ओनसोलनि मानगोनां मेलेमजिबि सानसुमै नोंथांमोन गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय गामि गोराजों लोगोसे गासै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन लोगोसे हारिमु मावबादाखौ जागायजेननायनिफ्राय फोरोंनाय फोरोंगिरि नोंथांमोन हारिमु मावबादायाव बाहागो लानो हानाय जोंनि गासै बाहागो लागिरि नोंथांमोन आरो बाहागो लाफैनो हानाय गासैबो फरायसा लोगो नोंथांमोन मीडिया नोंथांमोन गिबियाव रंजालि बैसागु गोदान बोसोरनि बयनिसिमबो गिदिरफोरनो आंनि सिबिनाय खुलुमनाय आरो उन्दैफोरनो आंनि अननाय बयनिसिमबो नोंथांमोननो जासिहरबाय लोगोसे रंजालि जे गोदान बोसोर बियो बयनिबो नखराव बयनिबो जिउआव मोनसे गोजोन मोनसे आबहावा थासारि लानानै फैथों बेखौ इसोरनि खाथियाव आरज गाबग्रोबाय दा दिनै दखरा आफादा थांनाय समनिफ्राय जे हारिमु मावबादा बिथांमोना लादोंमोन बेजोंनो सरजाबनानै गिबि बैसागुखौ बरायनाय माने आगु बैसागु बेखौ लानाय जादों हारिमु मावबादा बा बैसागु बेयो जोंनि जोबोद खाथि सोमोन्दो गोनां बैसागुआ जों बयनिबो बर'फोरनि बे मोनसे आंगो जोंनि बे फोरबो बेखौ मबे समनिफ्राय मालानिफ्राय फालिबोआ मबेबा मोनसे बिजाबाव लिरनानै दोननाय बेखौ नुनो मोननाय जायाखै बर'फोरा बे सा सानजा रायजो जेब्लानिफ्राय रायजो जाजेनदों बै समनिफ्राय बैसागुखौ फालिबोनाय बेखौ जोङो बिजाब आरो सल'फोराव जोङो फरायनो थाखाय जोङो मोनबोदों दा बे हिसाबै दिनै जोंनि जे साननाय हनाय बोसोर गोदान फैयोबा जों बयनिबो जिउआव मोनसे आलादा थांखि बयनिबो साननाया आलादा जायो बोसोरनिफ्राय जे जोंनि नखरजों लोगोसे सुबुं जिउ समाजाव बयनिबो मोनसे सोलायनाय
बेखौ फैनाय लोगो लोगो जों बयबो मोनसे गोदान मिजिं लानानै जों बयबो दावगायो। आबादारिफोरा आबाद फोथाराव ओंखारनायनि मोनसे सम जायो। लोगोसे जोंनि गुबुन गुबुन बिथिंजों हाबा मावग्राफ्रा गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावनायनि मोनसे बे बोथोरा जोंनो इंगित होफैयो।